खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी थांनाय 3 जुन खालाराव मोनहासाद ब्रह्म आरो गियान बसुमतारी बिथांमोननि गेजेराव जा दाङाबाजि जादोंमोन आरो बे दाङाबाजिया दासिमबो सुस्रां जायाखै। जोबथायाव बे समाव मोनहासाद ब्रह्म बिथाङा रायजो राजानिफ्राय मदद लानानै न्याय मोननो थाखाय एबा थार बिजिरनाय मोननो थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय मदद लानो गोनां जाबाय। जेराव मोनहासाद ब्रह्म बिथाङा दाबि दैखांनाय बायदिब्ला दासिमबो थार बिजिरनाय मोनाखै आसाम पुलिस बिफाननिफ्राय। बे समाव मख'नांगोन दि रायजोआव दोंसे खन्थाइ लिरोब्ला एबा सरकारनि एबा मायबाफोर गोरोन्थि खालामनानै जुदि खन्थाइ लिरोब्ला अब्लानिया आसाम पुलिस बिफाना 24 घन्टायावनो बै खन्थाइगिरिफोरखौ हमनो हायो। नाथाय दिनैनि समाव मोनहासाद ब्रह्म बिथांखौ बुग्लिसे बुग्लिनानै गारियाव मेगन खाथेना लांनानै जिउ फोजोबनायनि हुमखि, जेराव आइजें लानानै एबा हाथियार लानानै जिउ फोजोबनायनि बाथ्रा होननानै अजद दैखांदों। एफआइआर कपियावबो मोनहासाद ब्रह्म बिथाङा रोखा रोखा लिरदों। नाथाय बैफोरबायदि दायनिगिरिखौ दासिमबो खानो हायाखै होननानै बे समाव थार बिजिरनाय नागिरनानै एबा न्याय नागिरनानै रायजो राजानिफ्राय मदद लाबाय। आरो बे समाव रायजो राजाफ्राबो रायजो राजानि गावबुराजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा लोब लोब ज' जानानै मोनहासाद ब्रह्मखौ मदद होनो आरो थार बिजिरनाय नागिरनानै पुलिस बिफाननियाव फिन आरोबाव दाबि दैखांनो थांखि लाबाय। थाबैनो क'क्राझार जिल्ला एसपिनिसिम फैनानै बेनि सायाव थार बिजिरनाय नांगौ एबा दाबिनायजों नुजाथिगोनखौ बे समाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों। बे समाव आरो बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाहैबाय जे बे समाव माखासे कल रेकर्डिंनि गेजेरजों जोंनि आखायाव सफैदों दि बे जाथायाव जा मोनहासाद ब्रह्ममोननि जाथाय, जा बुग्लिनाय जाथाय, बे जाथायाव पिएसअनिबो आखाइ दं एबा लोब्बा दं होननानै अजद दैखांदों। बे समाव अजद फैदों जे सोर पिएसअ, सोरनि पिएसअ आरो सरकारि सासे पिएसअआ बेफोरबायदि दाङाबाजियाव माबोरै लोब्बा जानो हाखो, माबोरै थांफानो हाखो, माबोरै बेफोरबायदि जाथायाव इनभल्भ दं। पिएसअआ सासे पिएसअआ आसाम पुलिस एबा सरकारनि सासे मावथिया बेफोरबायदि गुन्डागिरि बेफोरबायदि दाङाबाजियाव बोरै लोब्बा जाहैनो हाखो, बे मोनसे गिदिर सोंथि। जेराव थांनाय साननैसो सिगां मोनहासाद ब्रह्म बिथांखौ क्रस केस होदोंमोन नैबे बिथाङानो। थारैनो बिथाङा जाय समाव मोनहासाद ब्रह्म बिथाङा गियान बसुमतारी बिथांनि सायावसो एफआइआर थिसनदों। नाथाय क्रस केसखौ होदों सासे सरकारि बिथिङाव खामानि मावनाय सासे पुलिस बिफाननि सासे सोद्रोमाया। गोबां बे समाव बेले बेजे जानायखौ नुनो मोननाय जादों आरो बेखौ लानानैनो मोनहासाद ब्रह्म बिथांखौ थार बिजिरनाय मोनहोनो थाखाय रायजो राजाफ्राबो दिनैनि समाव खौसे जानानै फैबाय थानाय समाव गोख्रोङै बेनि सायाव राहा लागोन। जुदि आसाम पुलिसा एबा क'क्राझार पुलिस बिफाना बेनि सायाव जुदि न्याय होआ अब्लानिया बिथांमोना आयेन बायदियै सोमावसारनायनिबो बाथ्रा बुंदों मोनहासाद ब्रह्म बिथांनि गामि ओनसोलनि रायजो राजाफ्रा। दानिया फैदो बिदिब्ला जा मोनहासाद ब्रह्म बिथांनि जा जाथाय बेखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबोरै बाथ्रा फोरमायदों बेखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव लाना फैबावनि। आङो खौरांगिरि ससियेल मिडियानि खौरांगिरि फंबायमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनाय थाबाय आरो आंनि अननायखौ होग्रोनाय जाबाय। आरो लोगोसे आंनि बर' बाथारमारि गामिनि साफ्रोमबो रायजो राजा आरो जे केस बा जोंनि भिक्टिम जाय टर्चार खालामजानाय बिनिसिमबो आंनि अननायखौ जासिनाय जाबाय। दा दिनै आङो जोंनि बे बर' बाथारमारि गामिनि जानानै बा गावबुरा जानानै आरो रायजो राजाफोरखौ लानानै दिनै जोंहा मोनहासाद ब्रह्म जे बिथांखौ जे दाखालि थांनाय 3 थारिख मोनानि 2टा बाजियाव जे बेखौ माखासे दस्त चक्र बा गाज्रि गोसोनि मानसिफ्रा थिखोनानै लांनानै बुग्लिहैदों, लोगोसे आर्म्सखौ लानानै बेखौ थिखोनानै लांनाय जादों। जों बेखौ दिनै दा क्लियार मोनबाय। दा बे टर्चारनि सायाव जों गामिनि जानानै जोङो बेखौ गामिनिफ्राय
बयबो रायजो राजाया थांखि लादों जोङो बिनि केसाव जों जरित माने गोसो मोदोमै जों बेखौ मदद होगोन बेखौ जों थांखि लानाय जादों दा जोंहा बेखौ मोनसे खावलायनो लुबैदों आङो जाहाथे जाय मानसिफ्रा जाय बेक्तिफ्रा बेखौ टर्चार खालामदों बे बिथांमोना जोंनाव जाहाथे इयुनाव जाहाथे बेबायदि सोरखौबाबो आरो जुदि बिदि टर्चार खालामा आं बेखौ गोख्रोङै निन्दा खालामो माने जाहाथे बेबायदि इयुनाव आरो जाहाथे सोरखौबाबो जाहाथे जाया बे घटनाया जाहाथे बिदि जाया जोङो खिन्थु बिनि सायाव जोङो बिसोरखौ जों ओरैनो नागारनाय नङा जों बेखौ जोङो गामिनिफ्राय बेखौ जों थिरांथा लाबाय जोंनो बिनि थाखाय जोङो बिसार नांगौ जिखि जाया माने गामिया बेजों जों बिनि बिसाराव जों अहरह जों हेफाजाब होगोन बेखौ जों आङो गामिनि जानानै बा जोङो रायजो राजा जानानै जों बेखौ थांखि लाखाबाय आं बेखौ बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोननिसिम बुंनाय जाबाय दा माबाफोर बुंबावनांगौ सोंबावनांगौ दं थांनायखौ आङो बेखौ जोङो साननैसोनि उनाव जोङो मोनसे मेम'रेन्डाम बायदि जों मोनसे लिरनानै एसपिनो गथायनाय जागोन बेखौ जोङो गामिनि रायजो राजाखौ लानानै जोङो एसपिनिसिम थांनाय जागोन जाहाथे बे केसा जिहेथु दिनै 72 घन्टा जानायसै बिनि सायाव बिसोरो दासिमबो बे केसखौ बिसोरो माने दासिमबो गुरुत्थ' होआखै दा जोंनि भिक्टिमनि सायाव बिसोरो भिक्टिमखौसो बुंनो थाङोबा जोंनिखौ बेखौसो माने दसि खालामनो नागिरगासिनो जों बेबायदि लाइनाव नुहुरदों आरो दा बिनि थाखायनो जों दिनै बे प्रेस मिडियाखौ लानांगौ बायद' जादों आरो दा जों गामिनिफ्रायबो बेखौ जोङो प्रेस मिडियानि गेजेरजों बुंनांगौ बायद' जादों आरो दा जाहाथे जोंनि बे केसखौ इमिडियेट जाहाथे एक्सन लायो बेखौ जों गामिनिफ्राय खावलायहरदों माने एडमिनिस्ट्रेसन फारसेनिसिम आरो जाहाथे जों जाहाथे बे न्याय मोनो दिनैहाय जुदि सासे अस्त्र गैयै मानसि जिहेतु सामान्य केस बुलायनायबो जायाखै एक्सिडेन्टबो जायाखै जाहांसो जादों बेखौनो लानानै जुदि बिदि गिदिर केस खालामनाया बिसिनि बे मोनसे गिदिर क्राइम बुंनो थाङोबा बिराद गिदिर क्राइम खालामदों बिसोरो माने एटेम्प्ट टु मार्डार बिसोरो बुंनो थाङोबा एटेम्प्ट टु मार्डार खालामनो नागिरदोंमोन बिसोरो दाथ' बुंनो थाङोबा बेखौ सेमि मार्डारानो जाहैबाय बुंनो थाङोबा टर्चार खालामनाय माने मार्डारानो जाहैबाय बुंनो थाङोबा नाथाय जाहाथे जोङो बेखौ जोंनि रायजो राजा बा जोंनि गामिनि जानानै जों बेखौ गोख्रोङै माने जोङो बेखौ कन्डेम बा मा होनो निन्दा होनाय जायो आरो दा बेखिनिखौ आङो बुंबाय दा बिनि बेलायावनो आङो गामिनि सासे जोंहा পাৰ্চনক প্ৰথমবাৰে অভিনন্দন জনাইছোঁ যোৱাবাৰ আমাৰ বড়ো বাটাৰমাৰী গাঁৱৰ 1,500 ব্ৰহ্মৰ এগেইনষ্টত যিটো 3 তাৰিখত যিটো ঘটনা হৈ গৈছিলে আমি যিটো ক্লুৰ পৰা গম পাইছোঁ তেতিয়া NRLৰ ওচৰত তেতিয়া ঘটনাটো হৈছিলে that time that 2 person was there. They have also convinced Manhasar already that case was settled, both of them. After that, why they are chasing to Manhasar? It's the very great issue. There mane bishini hiator case to hold mainly kidnapping, torturing and আৰু যোৱাকালি যিটো আমি মিডিয়াত যিটো দেখা পাইছোঁ মনহাছাৰৰ যিটো গাড়ী যিটো ডেষ্ট্ৰয় হোৱা নাই বুলি যিজন ব্যক্তিয়ে মনহাছাৰৰ লগত গৈছিলে সিহঁতে কৈছিল যে একো হোৱাই নাই মনহাছাৰত গাড়ী কোনো ডেমেজ হোৱা নাই কিন্তু এইটো ভুল মনহাছাৰৰ যিটো গাড়ী অলৰেডি ধ্বংস হৈছিলে এওঁ মানে তেতিয়াই মানে গ্লাছ টাছ ভাঙি গৈছিলে তেতিয়া আহিছিলে সেই ক্ষেত্ৰত আমি এজ এ বড়ো বাটাৰমাৰী গাঁৱৰ পৰা তীব্ৰ নিন্দা কৰোঁ কাৰণ যিটো আমি NRL ওচৰত যি ঘটনা হৈছিলে সেই ঘটনাৰ ভিতৰত কিন্তু তেতিয়াই চেটেল হৈ গৈছিল সিহঁতেও আহিছিলে এই ব্যক্তিসকলেও বাস হৈ গ'ল বুলি এৰা এৰি হৈ গ'ল
কিন্তু পিছে পিছে কিয় আহি পালে ভাতাৰমাৰি বা আমাৰ গৌৰাঙৰ সেইপিনে চান্দামাৰি ফাৰ্মত কেনেকৈ why they are coming here to chase but it is trying to attempt to murder. That's why we condemn that type of in future, that type of activities should not be held in future with Bodos. আমি সেইটো ৰিকুৱেষ্ট কৰিম বড়োৰ ভিতৰত আমি একতা সদায় বিচাৰোঁ আমি বড়ো হিচাপে আমি জীয়াই থাকিব বিচাৰোঁ কিন্তু সেই ক্ষেত্ৰত কিন্তু দুৰ্ভাগ্যজনক হ'ল যোৱা 3 তাৰিখত যিটো ঘটনা হ'ল আমি বিৰাট দুখ লাগিছে এছে বড়ো ভাতাৰমাৰিৰ গাঁৱৰ ব্যক্তি হিচাপে কিন্তু হ'ব নালাগিছিলে কিয় হ'লে এৰিলে তাতে এৰাৰ পিছত কিয় চিচিং কৰিলে পিছে পিছে কিয় আহিলে তাক মানে চকু বান্ধি পেলাই কিয় কিডনেপিং কৰিলে why দিয়াৰ show the pistol or silai ko unnagan ko na not pistol that is the gun that type of issue in future so that নহয় আমি কামনা কৰোঁ আমি বড়ো হিচাপে আমি বড়োৰ ভিতৰত নিজে মিলি জুলি থাকিব লাগে আৰু একেসকলে যদি বিচাৰে সেইটো আমি ক'ব নোৱাৰোঁ মনা ছাৰৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰিব মনা ছাৰে যিটো কয় গাঁৱৰ মানুহবিলাকে তাৰ প্ৰতি আমি চিন্তা কৰিম সেইটোৱে মোৰ বক্তব্য ইন ফিউচাৰ যাতে এইবিলাক ঘটনা নহয় মই কামনা কৰোঁ মিডিয়াৰ ওচৰত যাতে ইন ফিউচাৰ এইবিলাক ঘটনা বড়োৰ লগত যাতে কাজিয়া পেচাল নহয় বাছ থেংক ইউ